Be sokani mung Kapurpura soka. Udalguri to Tongla Road. Restoran ni nama apa? Be restaurant mung da BODOLAND hangers. नोंथांमोनाबो बे रेस्टुरेन्टाव फैनानै जाफैनो हागोन जोबोद गोथाव बानायो दादाया हेलो गाइस खुलुमबाय दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दिनैहाय मोनसे रेस्टुरेन्ट गोदान बेखौ ओपनिं खालामदों आरो बेयावनो आंखौ सासे दादाया इनभाइट खालामदों बेनि थाखायनो आङो बे रेस्टुरेन्ट ओपनिं खालामनायाव आं दायो थांनो नागिरदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो गाइस सफैबाय रेस्टुरेन्टाव आङो दायो नोंथांमोननो रेस्टुरेन्टनि बेनारखौ देखायबाय थादों आरो नै बेबायदि लिरनाय दङ बर्डआव दा बड'लेण्ड हांगार्स नोंथांमोना बेखौ फरायनानै दादानि रेस्टुरेन्टाव हाबबानो जाबाय प्लिज आं दायो दादाखौ गाबदों होननोसै सफैबाय होननानै मोनफैबाय दे जिराय जोंनि जाग्राया सफैबाय नोंथांमोना देखायनो दायो आङो जाग्राखौ नोंथांमोननो देखायदों नै बेबायदि जोबोद गोथाव गुदुं मानसिफोरनोबो जाहोदों आरो जोंनोबो जाहोदों नोंथांमोना नायनो हागोन सालादबो होबावोसो चावमिनजों लोगोसे दुखाना फार्स्ट डेट नालाय बेनि थाखायनो मानसिफोराबो जादों नोंथांमोना देखायनो नै बेबायदि दादानि दुखानाव जानो थाखाय दादानि संनाय जानो थाखाय फैदों आरो नोंथांमोना नायनो हागोन नै जा गोथावखा मेयनिस लगायना जानो दा गुफुरा जा गोथाव ঠিক আছে লৈ আমি চাৰিফালে কিবা কৰি দিম লিষ্ট কৰি দিম गाजर जोबोद गोथाव जादों नै मालाय आन्टिया चावमिनखौ गोथाव मोनदोंना मोनाखै जोबोद गोथाव फ्राइ राइसबो नाम्बारखौ बुं नै सामब्राम जाख'नोनो हाला बिराद बुरजानो fried rice, coklat, cabai, keju tar, cakungnya. Nih, ini camin sudah kandang. Sambal, sorry, gajar.
नाबो रेस्टुरेन्ट गोदाननि माबा जानो हायदों मा जानो हायदों आबै जोङो साहा लोंनो हायदों दखान गोदाननि रेस्टुरेन्ट गोदान ना बेनिफ्राय फैदों मा होनगोन दखानदारा मा नाममोन बावबाय मा नाममोन सुजित दैमारि टेक्लासो होनोमोन दा मामानि नामासो टेक्ला सुजित दैमारि नार्जारि सुजित नार्जारि जोङो चिकेन तान्दुरि जानो फैदों दखान गोदानाव चिकेन तान्दुरि जानो फैदों जों दा जानानै थां जागोन दा दखानदारा मा होयो जोंनो होगोन ना होआ जानो होगोन ना होआ दखाननियाव गोथाव गोथाव बिनोसै जोङो स्पेसियेल साहा लोंगोन जादों मा खालाया टमेट' सस खालाया ना मोजां मादे क्लास 5 मोनबाय बोसोराव 6, 7, 8, 9, 10 ओमफ्राय जोङो दायो ब्लु लेगन जुस ओमफ्राय कोल्ड कफि लाबोबायनो ओमफ्राय टेस्ट खालामनो नै बेबायदि दादाया रेस्टुरेन्टाव टिकटक लगायो आरो जा मोजां नुदोंना नोंथांमोना आंथ' जोबोद मोजां नुखादों आरो टिकटक होनायखौ जा समायना नुखादों मानसिफोर जादों आं नोंथांमोननो देखायनो दादानि रेस्टुरेन्टाव मा डिशेस मोनो जोंनियाव चिकेन पक'रा मोनगोन चिकेन पेन फ्राइड मोनगोन ओमफ्राय चिकेन चिल्ली मोनगोन आरो फ्राइड राइस मोनगोन ओमफ्राय मम' मोनगोन मम'आ पर्क मम' जागोन चिकेन मम' जागोन ओमफ्राय फ्राइड राइस मोनगोन पास्ता मोनगोन ओमफ्राय जुसाव जाहैबाय कोल्ड कफि ब्लु लेगन ओमफ्राय भार्जिन मजिट' बिराद जाहोबाय दादाया जाहोनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय बे सकानि मुङा मा बे सकानि मुङा कापुरपुरा सका उदालगुरि टु टंला रड ओमफ्राय बे रेस्टुरेन्टनि नामा मा बे रेस्टुरेन्टनि मुङा दा बड'लेण्ड हांगार्स ओमफ्राय नोंथांमोनाबो बे रेस्टुरेन्टाव फैनानै जाफैनो हागोन जोबोद गोथाव बानायो दादाया एसेनोसै थेंक इउ बुंना होनायनि थाखाय आरो बहाय बावगोनलै दादा जानो सियर फैफिनबानो जाबाय ओमफ्राय आंहा जानानै उदैया बुंबाय ओमफ्राय मालाबा हायगोन बाय बाय इसोरा जों बयनोबो आथिं आखाइ सोरजिनानै हरदों जोंथ' खामानि मावखानांगोन खामानि मावाबा सोर जोंनो होनो जाहोनो बिनि थाखायनो बे दादायाबो बेबायदिनो खामानि मावदों आरो रेस्टुरेन्टनि आङो बे दादाया रेस्टुरेन्ट होनायखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो मोजांबो जादों होननानै आं सानदों आरो नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय दादानि रेस्टुरेन्टनिफ्राय आङो न'आव सफैबाय ओमफ्राय आं जोबोद टेस्टि मोनदोंमोन आरो दादानि रेस्टुरेन्टनि जाग्राफोरखौ ओमफ्रायो नोंथांमोनाबो हरसिंगा टु उदालगुरि थांदोंबोला कापुरपुरा चौकआव लेफ्ट साइडथिं मोनसे रेस्टुरेन्ट दा बड'लेण्ड हांगार्स होननाय मोनसे बर्डआव लिरनाय नुगोन नोंथांमोना बेखौ फरायनानै दादानि रेस्टुरेन्टनि सिङाव माबा जाग्रा मुवाफोर जाहैनो हागोन आरो जोबोद डिलिशियास मोनगोन नोंथांमोनाबो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेयाव दोननोसै बाय बाय I love you